जिनाहारि खालामदों माय गड जायबा मा होनो जिनाहारि खालामदों जायबा चिराङावहाय सासे बर' सिख्लाखौहाय नैबे साथाम जुनारफोराहाय एबा नैबे साथाम बांलादेशिफ्राहाय सोर इसोरो नैबे मोसौफ्राहाय जायबा बर' सिख्लाखौहाय जिनाहारि खालामदों ओमफ्राय बे बर' सिख्लायाबो बारा गिदिरनि नङा बे जाबाय गोबां बैसो उन्दै बेनि सिख्लानि बैसोआनो जाबाय अनलि माने 14 इयार्स माने 14 बोसोर अनलि 14 बोसोर ओमफ्राय नैबे मूर्खफ्रा एबा नैबे जुनारफ्राहाय मा खालामदों बे बर' गथ'खौहाय बे बर' सिख्ला गथ'खौहाय जिनाहारि खालामदों आदै आरो मादैमोन यस नोंथांमोनहाय थार खोथाखौनो खोनादों बे जायगानि नामानो जाहैबाय माने चिरां राइट स' नोंथांमोनहाय मा सानदों माने आजिखालि मानि थाखाय बर' हिन्जावफोरखौहाय एबा मा बर' हिन्जाव एबा सिख्ला गोरलै गोरलैफोरखौहाय गुबुन जातिफ्राहाय मानि थाखाय एसेबां नोजोर होयो मानि थाखाय हा एभेलेबल दं गुवाहाटी बायदियावहाय हिन्जाव 500 600आवनो मोनो हरसेनि 500 600आवनो मोनो सोलेर फानग्रा दिनै क'क्राझार बङाइगाव बायदियावहाय एभेलेबल बैफोरबायदिखौ खालामोना बैफोर जुनारफ्राहाय गुबुन जातिजों जायबा बर' गथ'खौहाय माने जिनाहारि खालामनाय बैफोर मूर्खफ्राहाय एबा बे बिसोर जुनारफ्राहाय गुबुन जातिसो जुदि एसेबांनो जुदि माननाय दंबा बैफोरबायदि मानसिनाव गुबुनखौहाय जिनाहारि खालामनो गुबुन गथ'खौहाय जिनाहारि खालामनो मानि दरखार थां बे क'क्राझार बायदियावहाय बङाइगाव बायदियावहाय गुवाहाटी बायदियावहाय 300 500आवनो एभेलेबल गोलैनानै दं एसेबां मोजां मोजां हिन्जाव बैफोरखौ थां जेबो माने मा होनो बेवहाय जेबो दिक्कत जानाय नङा नोंहा जेबो प्रब्लेम जानाय नङा जास्ट एसे फैसा गार इन्जय खालामनानै फै नोंनि गांनाय उखैनायखौ नोङो सुफुंनानै फै बैफोरबायदि मूर्खफ्राहाय दिनै मा बर' सिख्लाफोरखौल' माने एसेबां नोजोर नाङो दङ बर' सिख्लाफोरखौबो जुदि एसेबां जुदि माने गोसो दङबा थां मा होनो थां बङाइगाव क'क्राझार बायदियाव एभेलेबल दंहैयो बैफोरबायदियावहाय बर' हिन्जावफ्राबो गोबां दंहैयो गोबां दंहैयो गुवाहाटीफ्राबो गोबां दंहैयो बैफोरबायदि हिन्जावफ्रा जुदि एसेबां जुदि बर' हिन्जावफोरखौहाय लभ खालामनो लुगैदों बैफोरबायदि नाबाल' गथ'फोरखौहाय बैफोरबायदि जुनारफोराहाय मानि थाखाय बेफोरबायदि खालामो स' आरो मारैमोनाहाय बिनि सोमोन्दै मा सानदों नोंथांमोना प्लिज अननानै आंनो कमेन्ट सेक्सनावहाय खिन्था ओमफ्राय बिसोरखौहाय मा साजा होनाय जागोन नोंथांमोना कमेन्ट सेक्सनावहाय खिन्था बिनिफ्राय लास्टआव आं रिक्वेस्ट खालामो जे नोंथांमोननि थाखाय आं बेफोरबायदिनो मोजां मोजां इनफरमेसन आं लाबोबाय थायो बेनिखायनो जाहाथे नोंथांमोना प्लिज अननानै नैबे पेजखौहाय फल' खालामनानै हो जाहाथे आं जेब्लाबो गोदान भिडिअ होबाथाय नोंथांमोना फार्स्ट अफ अल नुनो हायो बेनिखायनो आं गोसो गोथारै आं बयखौबो खावलायो जे रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ प्लिज अननानै फल' खालामनानै हो ओमफ्राय जेसेबां हायो नैबे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो प्लिज नैबे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो पेजखौहाय फल' खालामनानै हो ओमफ्राय बर' सिख्ला गथ'फोरखौबो एबा बर' सिख्लाफोरखौबो आं बुंदों गुबुननि लाबावहाय चक्लेट मोनसे मोननै केडबेरि चक्लेट मिल्क शेक बैफोरबायदिनि चक्लेट माने एसे दाम बैफोरावनो दा गोजाव नङाबा बैफोरबायदिनो खैफोद जागोन स' नोंथांमोना अननानै प्लिज बे भिडिअखौहाय शेयार खालामनानै हो थेंक इउ स' माच लाभ इउ अल